गोजोन्थों खुलुमबाय आन्दाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आरोबाव आं नोंथांमोननिसिम बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे सावगारि एबा भिडिअखौ लाबोबावदों। बे लाबोनायनि गुबै थांखिया बेनोदि मैयानि समाव जाय हरखाबै मिथिंगानि जाथाय जेरै बारहुंखानि गेजेरजों गिथाव बाथाव सारन्थाइ अखा बारहुंखा आरो बिदिनो जायगा जायगा गोबांथार बारहुंखानि दोहौआ बेबायदिनो खना खनला जायगायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव बारबोदोंमोन। आरो बे समाव 4 बाजियाव ट्रेनजों सफैदोंमोन जाय गहपुर सत्तंनिफ्राय सानै बर' आइजो आरो बिथांमोना सानैबो सासे काथलिक फोथायारि इसोर अनग्रा सिबिग्रा बिथांमोना जाय आन्द्रियास नार्जारिनि आंगो बिथांमोना 24 बोसोर रायजो जाबायमोन आरो सासेल' गथ' दं आरो बिनि मुङा जेरै गीता नार्जारि। बेजों लोगोसे आरोबाव जाय बिसोरो बिजावजालि एबा बिब' बिनानावफोर बायदि अनलायनायनि गेजेरजों नागारलाया खौसेथि बिदिनो जाय शर्मिला बसुमतारी जाय फिसायनि मुङा जेरै ज'आकिम मसाहारि बिनिनो आंगो सानैजों बिसोरो अनलायनायनि गेजेरजों बिसोरो उदालगुरियाव आलासि महरै जानो थाखाय फैदोंमोन। आरो बेजों लोगोसे बिसोरो न'खराव गोबां रांखावरि गैया अब्लाबो बिथांमोना एसे गावसोरनि आबाद खालामनाय बे फानलुफोरखौ फाननो थाखाय एसे आखायाव लाबोफादोंमोन खरसा ओंखारनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे मोनसे न'खराव जाय पुष्पनगर उदालगुरि टाउननि गेजेरावनो पुष्पनगर होननाय मोनसे जायगा बे जायगायाव मोनसे बिक्रम होननाय सासे बिथांनि न'खराव बिथांमोना न'खरनि हिसाबै बे जायगायाव जायगा लाहैदोंमोन। आरो बेबायदिनो हरखाबै बारहुंखाया हरनि बेबायदिनो 1टासोनिफ्राय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गिथाव बाथाव महर लाना फैदोंमोन। आरो बिथांमोना जे न'खराव दङमोन आरो बे न'खरनि बिगोमाया जानो हागौ मोनसे जायगायाव माबा मोनसे प्रग्राम एबा बिहु प्रग्रामनि थाखाय बिथांमोना नायनो थांनाय जादोंमोन आरो आलासिफोरखौ बे न'खराव जानानै जादोंमोन। हरखाबै बे समाव बारहुंखानि गिथाव बाथाव महरा फैनायलाय बिथांमोना बारहुंखाखौ सारन्थाइखौ गिनानै गावसोरनि जिउखौ आरोबाव माबाफोर जागोन साननानै मिथिखानानै बिथांमोना मा खालामदोंमोन फालंनि सिङाव एरसोना दङमोन। आरो बे फालंनि सिङाव एरसोना थानायावनो हरखाबैनो बेबायदिनो बिसोरनि खाथियाव थानाय फांसे गोजौ गिदिर सिसु दंफाङा बिथांमोननि बे न'आव गोग्लैसिनबाय। आरो बे न'आव गोग्लैसिननायजों लोगोसे बे फालं सिङाव एरसोना थानाय जाय गीता नार्जारि आरो शर्मिला बसुमतारी बिथांमोना सानैबो बे जायगायाव जिउ गोमानांगौ जाना फैबाय। दा बिनि गेजेरजों जों मैया जाय जायगाखौ नायनानै जों फैबाय आरो नोंथांमोना जेरै बै मैयानि होनाय इउटुबनि गेजेरजों नुनो मोनबाय बिथांमोननि बे गोथै मोदोमखौ पुलिसफोरनि हेफाजाबजों आरो बेनिफ्राय पस्टमर्टेम खालामनो थाखाय जायफोरखौ लाना फैनाय जाबाय मरनगाव उदालगुरि हस्पिटालाव सिभिल हस्पिटालाव लाना फैबाय। आरो बिथांमोननि बे दुखु गोनां बे जारिमिनखौ जों मिथिनो मोन्दों। आरो बे समाव खाथिनि आरो लकेलनि माखासे फोथायारिफ्रा आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि जाय बिदा फंबायफ्रा गोबां गावनि न'खरनि बायदि साननानै आरो गावनिनो आंगो न'खरनि साननानै बिथांमोना बे दुखुथिया न'खरनि मानसिफोरखौ हेफाजाब होनानै बिथांमोनाव जानांगौ थानायाव जानांगौ हस्पिटालाव आरो बेबायदिनो बे गोथै मोदोमखौ बिसोर गारिफोर हमनानै गोबां अननायजों हेफाजाब होनानै बिसोरो बे गहपुर सत्तंसिम बिथांमोना दैथायहरदोंमोन। जायनि थाखाय बिथांमोना गोबां रंजादों मानोना दुखुनि गेजेरावबो बिथांमोनखौ हामबायहरदों। मानोना बे जायगायाव उदालगुरि एबसु जिल्लानि जाय बिथांमोना गोबां अननायजों हेफाजाब होबाय बिथांमोना बावनाय नङा। आरो जेब्लाबो बिथांमोनखौ इसोरनो आर'ज खालामगोन बेबायदि बिथांमोननि। आरो बेजों लोगोसे बिथांमोना नाथाय जोङो मिथिनो मोनो जाय आसाम निउसनिफ्रायबो बिथांमोननिसो न'खराव थांदोंमोन आरो माखासे बिथांमोननि अननाय हेफाजाब सरकारनिफ्राय बिथांमोना माबाफोर अननाय हेफाजाब मोनगोन नामा बेखौनो बिथांमोना आर'ज खालामदों। बेनिखायनो दिनै आंबो बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्राय आं गुरै खावलायहरो जोंनि बिटिआर एबा जोंनि बे उदालगुरियाव जायफोर जोंनि दैदेनगिरिफोर जाय जानो हागौ जोंनि गेजेराव बेहाय दैदेनगिरि माखासे नेताफोर दं जेरै डिपुटि चिफ दं जेरै जोंनि चिफ प्रमद सार दं आरो लोगोसे जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना अननानै बे दुखुथिया न'खरखौ सरकारनि हेफाजाब अननायनि हेफाजाबफोर बिथांमोना हेफाजाब होयोब्ला जोबोद बिथांमोना गोजोननाय मोनगोन। जेरै नोंथांमोना मैयानि गेजेराव बेबायदिनो बिथांमोनखौ अननायजों हेफाजाब होबाय गोबां दुखु सैनानै आरो बेबायदिनो हेफाजाबनि गेजेरजों बिथांमोना गोबां रंजानाय मोन्दों। नाथाय बिथांमोना
न'खर सालायनायाव जानांगौ सासेल' गथ' दङ बेखौ फोरोंनायाव बिथांमोना जेबो राहा गैया जायनि थाखायनो बिथांमोना मा खालामदोंमोन बिथांमोना बे एफा एनै मोननो आसायै बिसोरो फानलु बेफारि खालामदोंमोन नाथाय बेजों न'खर सुंथानो थाखाय गोब्राब बेनिखायनो आं दिनै गुरै खावलायहरो जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि सिङाव थानाय जाय दैदेनगिरि एबा बिथांमोना बे हाबाफारि सरकारनि बिबानखौ लादों बिथांमोना बे न'खरखौ मोननै न'खरखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि जानांगौ आसाम सरकारनि जाय चिफ मिनिस्टार बिथांमोनाबो अननानै बिथांमोननि न'खरखौ अननायजों हेफाजाब हरगोन जेरै जों गुबुन गुबुन स्टेटआव खोनानो मोनो सोरबा एक्सिडेन्ट जानानै हरखाब जिउ गोमालाङोब्ला बिथांमोननि थाखाय 2 लाख एबा 3 लाख अननायनि बिथांमोना हेफाजाब होयो जाहाथे जोंनि बे आसाम हादरावबो आरो बिटिआरआवबो बिथांमोननि बे आन्ड्रियास आरो लोगोसे जाय जखिम बे हिन्जावफोरनि थालांनाय जाय गीता आरो शर्मिलानि न'खराव थालांनाय न'खरनि मानसिखौ हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना जेरै हेफाजाब हरगोन मिजिंथिनाय जाबाय जेरै गोबांथार जोङो जेरै रिलिफ फान्डफोरनिफ्राय चिफ मिनिस्टार फान्डनिफ्राय गोबांथार जों बेफोरखौ नुनो मोनो बेनिखायनो आंबो गुरै खावलायबाय नोंथांमोना बे दुखुथिया न'खरखौ हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिबाय खेबसेबाव जायफ्रा हेफाजाब होबाय आरो हेफाजाब होगोन बिथांमोनखौबो आङो जोबोर मिजिंथिनानै अनसायनानै आंनि दिनै बे खावलायनाय गुरै खावलायनायखौ नोंथांमोननिजों खुलुमनानै आंनि बे बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो पुलिस प्रशासन बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों धन्यबाद होयो मानोना बे दुखुथिया रुंसारि जालांनाय गीता नार्जारि आरो समिला बसुमतारिनि जिउ गैयै सोलेरखौ न'सिम लाबोनायाव जिबायदि बिथांमोनहा हेफाजाब खालामना होबाय बेनि थाखाय जोङो बिथांमोननि खाथियाव सुख'नो हायै जोंनि गोसोआ थाबाय बेखायनो जों बिथांमोनखौ हाजासे माने धन्यबाद होयो गोसो गोरबोनि दा जों बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउस मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों जे जों दा बर्थमान जोङो नैबे आन्ड्रियास नार्जारिनि न'खराव जोङो दङ आरो बिनि अनजालि बिसि गीता नार्जारिया दिनै थांनाय हराव अर्थात 17 एप्रिलनि जिथु उदालगुरि टाउननि सिङाव थानाय 2 नं वार्डआव जिथु गोब्राब बारहुंखा बारनायनि गेजेरजों दंफां होसिनजानानै जों गहपुरनि सथंगर गामिनिफ्राय जिथु हरखाब माने रुंसारि जालांनाय दा बे बेलायाव बे गोथै सहखौ उद्धार खालामनायनिफ्राय हमनानै न'सिम मोनफैनायनि राहाखौ जिथु जोंनि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ जथेस्थ' सहाय खालामदों बे जोबोद बाख्नायथाव आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जिथु प्रशासन बेबस्था बिथांमोनाबो जथेस्थ' सहाय खालामदों आरो जों मिथिनो मोन्दों बिटिआर सरकारनि माखासे सोद्रोमा मावख'गिरि बिथांमोनाबो फैनानै हेफाजाब खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरिनि स्थानीय जायफोर मानसिफोर जोंहा जायफोर बिथांमोना ससियेल वार्कार एबा धोरोमनि खामानि मावो दैमालु बर' नार्जारि आदा आरो बिथांमोननि सहযোगिफोर बिथांमोनाबो जथेस्थ' सहाय खालामदों दा बिथांमोननि सहाय नङाब्ला जों दिनैहाय बे गोथै सहखौ न'सिम लाबोनायाव जोंहा गोबां उसुबिदा दंमोन जेरै आङो दहायनो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया बिथांमोना जोंनो कफिनिफ्राय आरम्भ खालामनानै जिथु एम्बुलेन्स बा गारिनि बेबस्था खालामदों आरो जों जायनि जाहोनाव बिथांमोनखौ जोङो बा गोथै सहखौ जों लाबोनानै बिसोरखौ जोङो मोजाङै जोङो कफिनो बा जोंनि न'सिम जों लाबोनो हादों आरो बेजों लोगोसे जों मिथिनो मोन्दों जोंनि बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादाबो जथेस्थ' बे बेलायाव सहाय खालामदों बिथांमोना जानबुंनि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना जगाजग खालामनानै
जोंखौ जथेस्थ' हेफाजाब खालामो बेनिखायनो जों बिथांमोनखौ अर्थात उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद पुलिस प्रशासन आरो जेसेबां अफिसियेल्सफोर दङ जोंहा आदा दैमालु नार्जारि बिथांमोन आरो बिटिआरनि मावथि सोद्रोमा बिथांमोनाबो जोंखौ हेल्प खालामनो थाखाय जोंनि फारनिफ्राय जों गामिनि जानानै बिथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजों एबा बे नुथायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनो जासिगोन। ধুমুহা বতাহত গছ উভালি পৰি মৃত্যু হ'ল গহপুৰৰ চটং জয়পুৰ গাঁৱৰ মহিলা দুগৰাকী আৰু নিশা অহা ধুমুহা বতাহত গছ উভালি পৰি মৃত্যু হৈছে মহিলা দুগৰাকী গহপুৰৰ পৰা ওদালগুৰিলৈ জলকীয়া বিক্ৰী কৰিবলৈ বজাৰলৈ গৈছিল আৰু ধৃত মহিলা দুগৰাকীৰ নাম হৈছে গীতা নাৰ্জাৰী আৰু সুমিলা মুছাহাৰী। আমার বোৱাৰী হয় আমাৰ বোৱাৰীটো কৈছিলে ওদালগুৰি জলকীয়া লৈছে ইয়াতহে মৰিছে আমি একো কোৱা নাই বেয়া লাগিছে বহুত দুৰ্ভাগ্যজনক সমস্যা যে এখন ঘৰত যি ব্যক্তি আজি এই মুহূৰ্তত মানে খবৰটো পাইছোঁ যে তেখেতে যিটো উপাৰ্জনেৰে নিজৰ যি অৱস্থা ঘৰৰ যিটো অৱস্থা এই অৱস্থাখিনিৰ পূৰণ কৰিবলৈ কাৰণে সি বাহিৰলৈ ওলাই গৈছিলে নিজৰ যি ব্যক্তিগত খেতি বা ব্যৱসায়ৰ জৰিয়তে ঘৰখন পালন কৰিবলৈ চোৱা চিতা কৰিবলৈ ওদালগুৰি 2 নং ৱাৰ্ডত এই নলবাৰী বুলি কোৱা বিক্ৰম দৈমাৰী তেখেতৰ ঘৰত আশ্ৰয় লৈ যোৱা নিশা এই সুমিলা মুছাহাৰী তেখেতে আৰু লগত আছে গীতা বসুমতাৰী তেখেত দুজনীয়ে গৈছিলে ট্ৰেইনত তো গৈ অকস্মাত মানে ধুমুহা বতাহ আহি তেখেত দুজনৰ অকস্মাত মৃত্যু হয় কিন্তু অকস্মাতে এই ধুমুহা বতাহ আহি পেলাই ইহঁতৰ মৃত্যু মুখত পৰে ঠিক সেইদৰে এই খবৰটো পাই পেলাই এতিয়া সকলো ঘৰৰ পৰিয়াল আৰু বৃন্দসকল মানে বহুত দুখিত হৈ আছে আৰু সেই হিচাপত মানে 2 টকা পাম বুলিকে মানে লগত বুট জলকীয়াটো লৈ গৈছিলে যাতে চিকিৎসা কৰিবলৈ ভাল হয় গতিকে আমি বিনম্ৰভাৱে আমি আহ্বান জনাইছোঁ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যে ইহঁতৰ যিবিলাক মৃত্যুবৰণ সন্মুখীন হৈছে তেখেতসকলৰ বাবে যি সাহায্য হিচাপত এখেতসকলৰ ঘৰখনক অলপ চাব যেন কিন্তু এইটো ঘৰৰ পৰা আজি ওদালগুৰিত গৈ পেলাই ধুমুহাত গছ হেঁচি ৰাতিটোত মানে মৃত্যুবৰণ কৰিবলগীয়া হ'ল তাই গীতা বসুমতাৰী নাম তেখেতে এই ঘৰৰ মাত্ৰ এজনী তিৰোতা হ'লেও উপাৰ্জনকাৰী তাই আছিলে তেখেতৰ মৃত্যু হোৱাৰ বহুত দুখ হৈছে আমাৰ গোটেই অঞ্চল বা আমাৰ ৰাইজে সেইকাৰণে আমি বহুত দুখত আছোঁ তেনেকৈ মৃত্যু হৈছিল তাৰমানে সিহঁতে ভোট জলকীয়া খেতি কৰিছিলে সিহঁতে দুটাই মিলি পেলাই গিৰিয়েকহঁতে তাৰপিছত ঘৈণীয়েকবিলাকে মানে ব্যৱসায় সূত্ৰে বা বজাৰ বিচাৰি গৈছিলে মানে ধৰক ভোট জলকীয়া বেচিবলৈ মাৰ্কেট বিচাৰি গৈছিলে তাতে তেওঁলোকে বেচি পেলাই
ওদালগুৰি নলবাৰী গাঁৱত ৰাজেন মুছাহাৰী নে কি তেনেকৈ তাৰ ঘৰত ৰাতি কটাইছিল বিক্ৰম মুছাহাৰী তাৰ ঘৰত ৰাতি কটাইছিলে তাতে ৰাতি বজাত মানে ধুমুহা আহিলে ধুমুহাত মানে গছ পৰি তিতাতে তেওঁলোকে মৃত্যু হয় পৰিয়ালৰ এতিয়া দেউতা আৰু ল'ৰা এটা আছে ইহঁতৰ পৰিয়াল তিনিটা আছিলে তিনিটা তাই এতিয়া মৃত্যু হ'ল এতিয়া চলিবলৈ কাৰণে তেওঁলোকৰ এতিয়া বহুত দিগদাৰ হ'ব সেইকাৰণে চৰকাৰক আমি আহ্বান কৰিছোঁ অলপ প্ৰকৃতি দুৰ্যোগত যিটো মৃত্যু হৈছে তাৰ বাবদ চৰকাৰে যেন অলপ সহায় সহযোগ কৰে এইটোৱে আমাৰ পৰা আহ্বান আমাৰ বোৱাৰী হয় আমাৰ বোৱাৰীটো কৈছিলে ওদালগুৰি জলকীয়া লৈছে ইয়াতহে মৰিছে আমি একো কোৱা নাই বেয়া লাগিছে বেয়া লাগিছে